दुलारायगुरि बाथौ आफाद क'क्राझार जिल्ला दुलारायगुरि बाथौ आफाद इलायस्रि जाहार बियाब दुलारायगुरि बाथौ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। फैगौ मार्च दाननि 10 आरो 11 आरो 12 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों दुलारायगुरि बाथौ आफाद क'क्राझार जिल्ला दुलारायगुरि बाथौ आफाद इलायस्रि जाहार बियाब दुलारायगुरि बाथौ आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंगोन। बे जथुम्माखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारिनि माइदांस्रि फोथाराव खुंफुंनाय जागोन। खुंफुंजानो गोनां बे जथुम्मानि थाखायनो दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों लाइ खुन्थिया गायसननाय जादों। लाइ खुन्थियाखौनो गायसननानै होफैदों एमएलए रबिराम नार्जारिया। आङो सिगां दुलाराय गुदि बाथौ धोरोमनि सिबियारि जोंनि साफ्रोम बर' फिसा बिथांमोननिसिम आफा बोराइ बाथौनि खाथियावहाय आङो खर' गंग्लायनानै बिथांमोननि बे धोरोमनि गेजेरजों हारि फोसाबनाय हारि फोथांनायनि जे हाबाफारि मावबाय थादों, गावनि हारि आरो धोरोमखौ रैखा खालामनायनि थाखाय मोनसे बिथांमोनहा गिलु फालु सेस्था खालामनानै रैखा खालामनो थाखाय जे नाजादों, बेनि थाखाय बे धोरोमनि सिबियारि बिथांमोनखौ आङो गिबि साबायखर बावग्रोगोन। जों बयबो मिथिगौ जे बर'नि आदि गुदि जातीय धर्मआ जाहैबाय बाथौ धोरोम आरो बे बुलि बाथौआनो जोंनि बर'नि गुदि बाथौ धोरोम। बे धोरोमा मोनसे जाग्रत धोरोम आरो मोनसे जोंनि सक्ति हारिनि गेजेराव मोनसे सक्ति गोहो जगायनो हाग्रा मोनसे धोरोम आरो बे धोरोमखौनो दिनैहाय जोङो सारा प्रिथिबियाव बर' हारिया गावनि धोरोम हिसाबै सिनायथि होबोनो हादों बा बर'फोरनि धोरोम हिसाबै प्रिथिबियाव जों सिनायथि होनो हादों। बे धोरोमखौनो दिनैहाय आरोबाव साबसिनै गोख्रोंसिनै आरो गुवारसिनै रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावनो गायसननो थाखाय मोनसे थांखि लानानै गुदि बाथौ धोरोमारि आफादा जायगा जायगा बिथांमोनहा माखासे हाबाफारि लानानै बिदि मेल मिटिं सभा बायदिसिना सावराय मेल खुंबोबाय थादों। बेनिनो मोनसे आयदा हाबाफारि हिसाबै दिनै जोंनि बे बनरगाव ओनसोलनि खाग्राबारिनि गुवार फैलाव फोथाराव फैगौ मार्च दाननि 10, 11, 12 थारिख सानथामनि हाबाफारि लानानै दुलाराय गुदि बाथौ धोरोमारि रायजो राजाफोरजों लोब लोब बेवहाय बाहागो लानायनि गेजेरजों बे जथुम्माखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बेवहाय गुदि मिरु बाथौ धोरोम आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला गुदि बाथौ धोरोम आरो जोंनि बे ओनसोलाव थानाय दखरा इलायसि जाहार गुदि बाथौ धोरोम मोनथाम खोलोबनि बे आफादा लोगो नांनानै बे जथुम्माखौ खुंनो आखायाव बिथांमोनहा लादों। दिनै बिनिनो आफादा खामानि मावजेननायनि हाबाफारि हिसाबै बिथांमोनहा फुंबिलिनि गावसोरनि आफादनि फिरफिलाखौ आफादगिरि बिथां देरलामांग्रा गयारिया उरायहोबाय। आरसिनि आफादगिरि बिथां तपेन्द्र बसुमतारिया आर'नाइ जोंनि हारिनि नेरसोन हारिनि सिनायथिनि नेरसोन बेनि फिरफिलाखौ बिरहोदों आरो लोगोसे गाहाय जे हाबाफारि बे सायनासालि लुफुंनायनि गाहाय जे खुन्थिया बे खुन्थियाखौ जोंनि बानजाय आफादा आंखौनो हांख्रायनानै बिथांमोनहा गायसननायनि बिबानखौ होनायलाय आं दिनै बेवहाय बाहागो लाफैनानै गायसननाय हाबाफारिखौ बे धोरोमनि सिबियारि जोंनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजानि बयनिबो खौसेनि मददनि आखाइजों बे खुन्थियाखौ गायसननाय जाबाय आरो बेनिफ्राय दिनैनिफ्राय बेवहाय बे जथुम्मानि हाबाफारिफोरखौ बिथांमोनहा लासै लासै मोनफा मोनफायै मावफुंलांनानै जाफुंनाय बे जोंनि फैलाव फोथारनि सायनामारानि सिङावनो फैगौ 10, 11, 12 थारिखआव बाथौ धोरोमनि गुदि बे जोंनि हारिनि धोरोमनि बे जथुम्माखौ दिनै बेयाव खुंगोन। आं आसा खालामो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजा जोंनि बे क'क्राझार जिल्लानि आइ आफा रायजो राजाफोर दुलाराय बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाजों लोगोसे आसाम आरो भारतबर्षनि गुबुन गुबुन रायजोफ्राव बा नेपाल हादोरनिफ्रायबो दिनै बेवहाय फैदों। बिथांमोननि गेजेराव जायफोर दिनै जोंनि बाथौ धोरोमारि सिबियारि रायजो राजाफोर दङ बिथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन। धर्मनि मोनसे महासभा हिसाबै बेखौ जोङो दिनैहाय जाफुंसार होनो हागोन, सिनायथि होनो हागोन। बेनि मोनसे थांखिजों गासैबो आइ आफा रायजो राजाफोरखौ आङो बाहागो लाफैनो थाखाय खावलायगोन आरो लोगोसेयैनो जोङो बे बाथौ धोरोमखौ जोंनि हारियारि धोरोम हिसाबै जे मोनसे गलाय गुजाय मोनसे गावस्रा गावस्रि लेथेर फिथेर अबस्थायाव दङ बेखौ खौसे खालामफिननानै गोख्रों हारियारि मोनसे धोरोम हिसाबै गायसनफिननो थाखाय जेब्लाबो बाथौ धोरोमारि आफादा गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन, फोसावबाय थागोन
आरो माखासे जुदि गेना खान्थिफोर दङबा बेखौ फोसाबलु हाबाफारि बेखौबो बिथांमोनहा आखायाव लाना खामानि मावगोन आं बेखिनिखौ जोंहा आरसि आरो बाथौ धोरोमारि गुदि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा जयै सावरायनानै ओइदिननि जे जोबथा दिननि जे हाबाफारि गेवलां मेल गाहाय आलासि महरै आसामनि दानि बिधान सभानि स्पिकार बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै सायख'नानै बिथांमोनहा लाबोदों आरो बेजों लोगोसेयैनो आसाम गभर्नमेन्टनि जोंनि क'क्राझार जिल्लानि मिनिस्टार इनचार्ज मानगोनां अशक सिंगेल बिथांखौ जोङो चिफ पेट्रन हिसाबै आरसिआव सोनानै लाबाय आरो बिथाङा आरसिखौ अर्थात बानजाय आफादखौ बे बाथौ धोरोमनि कनफारेन्सखौ जाफुंनायनि थाखाय नांगौ रोखोमनि गावनि बिथिंनिफ्राय जेरैबो बिथिंनिफ्राय सहाय सहजुगिता खालामनो थाखाय जोंनो माखासे रादाय होदों आरो बेखिनि रादायखौ मावफुंनो थाखाय आङो बिथांजों खाथि सोमोन्दो हिसाबै जगाजगआव दंबाय थायो आरो फैगौ 1 थारिखआवबो आङो बिथांखौ लोगो हमनानै जोंनि बाथौ धोरोमनि गुदि आफादनि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि बानजाय आफादनि बिथांमोनखौ लानानै बिथांजों आरोबाव सावरायगोन बे कनफारेन्सखौ गाजा गोमजायै खुंफुंनायाव जेखिनि माखासे जोंहा आंखालफोर दं जेखिनि माखासे जोंहा मावनांगौ बिथिं दं बेखौ फोलोमनायाव मदद जाहाथे बिथाङा खालामो बेखौ लानानै सावरायनायनि हाबाफारि लानाय जादों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।